ठीक है दिनै रायमना नेशनेल पार्क बे रायमना नेशनेल पार्कनि इस्टार्न रेन्ज आटियाबारि बावहाय जोङो गोदानै मोनसे गेट फसंनो हादों आरो बे गेटखौ दिनैहाय जोंनि कसुगाव डिभिजननिनो डिएफअ आरो जोंनि इस्टार्न रेन्जनि रेन्ज अफिसार आरो जोंनि गासै इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बावहाय नुजानानै जोङो जयैनो बे गेटखौ बेखेवनो हादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो बावहाय नेशनेल पार्क हिसाबै जि रोखोम जोंनाव जिब जन्तु दङ आरो जोंनि ओनसोलनि साखाथि फाखाथि थानाय गासै मानसिफोरा दिनै बे गेटखौ बेखेवनायजों लोगोसे मोनसे एवारनेस मोनसे सांग्रांथि माबाखौ मोननाय जाबाय जे जोङो टुरिस्ट बा नेशनेल पार्क हिसाबै जोङो बेखौ जाहाथे गासै जोंनि बाहेरानिफ्राय जा बा जोंनि साखाथि फाखाथि रायजोनिफ्रायनो जा बा जोंनि मानसिफ्रानो जा बाहाय बेरायनो फैनाय लोगो लोगो जोङो जाहाथे बिथांमोनखौ आलासि फुजिनाय बायदि फुजिनानै जों बेखौ निसय मावफुंलांनो हागोन आसा खालामदों। जे जोङो आटियाबारि हिसाबै बेनो सानजा जोबथा गेटखौ बेखेवनायाव जोंनि रायजो राजाफ्राबो जोबोद गोजोननाय आरो जोंनि ओनसोलनि माने गासै मानसिफोरा जुदिअ जोङो दिनैसिम मिथिथ'वाखैब्लाबो बावहाय टुरिस्टनि मोनसे मोजां बिजनेस जों निसय खालामनो हागोन। गावनि न'आवनो जोङो आलासि बायदि दोननानै गरसे गरनैबाबो जों उपार्जन खालामनो हागोन आरो बे जिनिसखौ जोंनि गासै दैदेनगिरि आरो जाय मोनसे ससाइटि दादों बाम्बा इक' टुरिजम ससाइटि बे ससाइटिनि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोना दायथ' लानानै रायजो राजाफोरखौ एसे सांग्रांथि होयोब्लानो जोङो नैबे जायगाखौ थाबैनो खम समनि गेजेराव जोङो बुरजा डेभेलप खालामनो हागोन बेखौ आसा खालामदों। आनन्दित आज जेहेतु आमार रायमना राष्ट्रीय उद्यान जो आज 1.5 বছর আগত ঘোषणा কৰিছিল आमार मुख्यमंत्री डांगरिया और आमार बीटीआर चीफ महोदय प्रमोद डांगरिया जेहेतु आमी এই एरियात बसबास करा जिमान बड़ो आदिवासी गोरखा जिमान आसो आमी आठियाबारी रेंजर आंडारत आमी जिमान गाँव आसो आमी आनंदित जेहेतु आमार इयात एटा राष्ट्रीय उद्यान हो गई आज এই राष्ट्रीय उद्यान आमार आठियाबारी जो इस्टार्न रेंज आंडारत एटा गेट उद्বোधन हल गेट मुकली हल कारण आमी बाम्बा इकोटूरिज्म सोसाइटी फालर परा आमार विभागीय कर्तृपक्षक आमी धन्यवाद जनाओ और ये मर्मे आमी बीटीआर गवर्नमेंटको धन्यवाद जनाओ जेहेतु आमार राष्ट्रीय उद्यान घोषणा कर आमार एरिया डेभलप कर आगबाड़ी आईसे धन्यवाद जनाए और समूह आज आमार जेहेतु आपनालोके आइसे इयात आमार गेट मुकली हो आसे आमार एक्स MCLA गेट मुकली करिसे रायमना नेशनल पार्कर इस्टार्न रेंजर आंडारर आपनालोके जेहेतु बाइट দিব पाइसु आपनार जिमान प्रेस मिडियार पर आइसे आपनालोके धन्यवाद दिसु। চাব পৰা কি জায়গা আছে ইয়াত आमार फिफ्सो आमार तो फार्स्ट तो आमार बाम्बा जो आमार बाम्बा सोसाइटी बाम्बा इकोटूरिज्म सोसाइटी जो आमी नामकरण दिसु एटो आमार भितरत एटा बाम्बा बुली जागा आछे जेहेतु आमार ब्रिटिश आमलर तेতিয়াर जुगर पराय बाम्बा जो आमार माने एटा जागा आछे जेहेतु ट्रेन लाइन ब्रिटिश आमलत तात ट्रेन चलिছিল जेहेतु एतिया ब्रिज बिलाक आछे ट्रेन लाइन आछे तार पिছত पाहाड़ और नदी बिलाक आछे बाम्बा तो जो आमार चाब लगा आछे और विभिन्न जीव जन्तु जेहेतु गोल्डन लेंगुर बुली एटू आछे आमार इयात और एलिफेंट जोन तो है आमार एलिफेंटो यार पर 1 किलोमीटर गले आमी एतियार पर एलिफेंट देखा पाम तो माने गोल्डन लेंगुर आछे और विभिन्न जीव जन्तु आछे जेहेतु बाघ भालू इत्यादि इत्यादि आमार जीव जन्तु आछे और आमी समूह BTCবাসী বা অসমৰ বসবাসবাসী और इंडिया बा इंडियार बाहिरत समूह माने टुरिस्ट बिलाকক ইয়াত आহি চাবলৈ माने अनुरोध जना हल एक बार आहक तार पिছত आमी जिमान पारो आमी सहाय करिब पारा आमार होम स्टे आमी व्यवस्था करिम आमी बाम्बा इकोटूरिज्म टुरिस्ट फालर पर होम स्टे साफारी सब व्यवस्था करिम जिप्सी व्यवस्था करिम आमार जिमान बाम्बा इकोटूरिज्म सोसाइटीर आमार जिमान लरा आछे आमार कर्मकर्ता आछे सिहते आमार जिप्सी व्यवस्था करिब साफारी व्यवस्था करिब होम स्टे व्यवस्था आमार बाम्बा इकोटूरिज्म सोसाइटीर